bojबो फै बयबो फै गोजोन खौसेथि आरो सोलायनाय लाबोनो अरायथि जोंनाव जौगानाय लाबोनो UPPLआव भट होनो ओंखारबोदों ट्रेक्टरनि सावगारियाव थोजासे भावना हाबोदिनि मोनफ्रोमबो समस्तिनि रायजो राजाफोर अब्लाबो बेनि गेजेराव रोखायै नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जायो जे जाय दिनै गोसो खुसियै रंजादों बे रंजानायनि गासै बयनिबो जिबनाव बे रंजानाय जेब्लाबो थाबाय थाथों आरो थाबाय थाहोनो थाखाय बयनिबो जिबनाव गोजोन शान्ति आरो माने सुख गोजोनखौ लाबोनो जेब्लाबो नाजानाय थागोन आं नोंथांमोननि गेजेराव दिनै समायखिरा लायो दा बाथ्राया जाबाय जे जोङो बिसायख'थिनि नामाव जाय फोसावदिं मेल खालामबाय थादों बेनि गेजेराव दिनै दुम्ब्रुगुरिनि बे बालांगा बाजाराव बे अफिसखौ